everyone ओमफ्रायो नै दायो जोङो दासोल' मोनफैदों आरो हासबेन्डजों आंजों माने माबा माबि जादला जोबनो थांदोंमोन मोनाब्लिनि ओमफ्रायो फैबाय दायो फैनानै ओमफ्राय माने अहानाय बायदि मोनासै जानायखौ ओंखायनो जोङो दायो फैनानै आरोबाव आङो दा दावदै रुगासिनो दङ आरोना ओमफ्राय आरो चिकेन रलखौबो माने बेयाव जास्लाबनो हायैखौ न'आव लाबोदों आरोना जोङो थांदोंमोन नालाय सकआवहा जोंनि खाथिनि ओमफ्राय दिनै गोबावजों थांदोंमोन आरोना हासबेन्डजों आंजों ओमफ्राय दा नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों आरोना बेखौनो मोनाब्लियाव जोङो मा जानो नागिरदों बेखौनो ओरैनोथ' जाना फैखांखाबायानो होमबाबो अहायैनि थाखाय आरो दा माने दावदै रुगासिनो दङ आरोना बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना आङो बेसेबांखिनि लानो हायो मिथिला जायखिजाया इन्ट्र'खौ लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद थान्दा जाबाय आरोना नै आङो माने थान्दा मोननायखाय दा ओमफ्राय पुरा सुइटार लंपेन्ट गाननानै टपि गाननानै थांदोंमोन आरोना दा मोनफैबाय ओमफ्रायो एसे मान ब्लग लानोसै होननानै लाबाय आङो ससेबाबो जेसेबां लानो हायो मिथिला नोंथांमोना नायलांबानो नुगोन नायलांदो बिदिब्ला नै दायो रुगासिनो दङ बेनो जाहैबाय हासबेन्डनिजों आंनिजों खाजा मोनाब्लिनि नै लोगोफोर दायो आङो रेडि खालामजोब्बाय आरोना रेडि खालामजोब्बाय माने दावदैल'सो रुदोंमोन नालाय ओमफ्राय नै बेथ' जों लाबोनायसो ओमफ्राय नै मोनसेया आं जानानै आग्लायनाय आरोना जाफ्राम दोनदों आङो ओमफ्राय दावदैखौ रुबाय नै ओमफ्राय बिथिं गाइखेर लादो इसे न'निनो गाइखेर आरोना थ' दायो आंना हासबेन्डआ बिसिनायावहा मबाइल नायगासिनो आरोना बेयावनो लांनोसै आङो दायो बेयावनो लाबोबाय आं नै नोंखौ लिंहरलायला होननानै बेयावनो लाना फैबाय आं आयौ जानोसैलै गुदुं दावदैया मोदोमलायदोंसो औ दावदैखौ आङो जानो मोनबा मा नांगौ लोगो थेंक इउ मा होनो आङो दावदैखौ दैबा रुदोंमोन ओमफ्राय दैसेखौ गारबोफिनबाय आं दैब्रैल' लाबोबाय दा नांबावगौबा लायसिगोन ओमफ्राय रला गुसु जाबाय दावदैयाल' गुदुङै दङ ओमफ्राय गाइखेरा बारा गुदुं नङा दहायनो फुदुंनाय ना लोगोफोर मोनाब्लिनि आरोना नोङो इयावनो थाखानायखाय लेंहरलायासै आङो गुदुं आरामसे बिसिनायाव दङ ओमफ्राय इसिङाव लेंहरबा दा गुसुनो मोजांसो मोननाय नङा होननानै बेयावनो लाबोबाय आरोना आङो दानि मोनाब्लियाव लाबोनायमोन रला संख्रि दङ बिथिंजा नांलागोन आरो दावदै जाबा संख्रि जानांगौ एसेबाबो ओमफ्राय दानाथ' ओंखाम ओंख्रि संलायनांसिगोन आंहा मोनाबाय नै लोगोफोर ओंखाम संनांसिगोन ओंख्रि संनांसिगोन नोंहालाय माथो खामानि दङ मा होनो आंहा एसे उसुबिदा जाबाल'सो नोङो मावनांगौ जायो मोनसे मोननै बेखौनोबा दिनै ओंखाम संनाया आंनि फाला रायजोफोर ओमफ्राय लोगोफोर दायोथ' नै मोनाबाय नालाय आङो ओंखाम संनांसिगोन आरो माबा लाइ एवनो होदों आइया लाइ भाजा एवनांगौनो दालि संनांगौनो ओमफ्राय मा दं मा गैया नायहैनोसै आङो संनोसै आरोना मोनानि ओमफ्राय जोङो ओरैनो ससेबाबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जोंनि दिनैनि मा होनबावगोन बेखौ ब्लग होनगोन ना मा होनबावगोन फिसाहायबाबो बानायबाय आरोना ब्लग मोनसे जोंनि दिनैनि मोनाब्लिनि माने समखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जों मा खालामदोंमोन मा जादोंमोन बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय
ओमफ्राय दोनथ'नांसिगोन आङो बेखिनियावनो माने ओंखाम ओंख्रि संनांसिगोन ना मोनानि उपाय गैया सानफ्रामबोनि मावनो गोनां खामानि ओमफ्राय आरो ब्लगखौ लाथ'नो हानाय नंला आरोना आङो ओमफ्राय गाबोनहाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअजों दिनै बेखिनियावनो दोनथ'नांसिगोन आरोना लोगोफोर स' बाय बाय बयनिसिमबो Bye bye.